सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। रंजालि बैसागु फोरबोआ जागायबाय नङासै? रंजालि बैसागु फोरबोआ जागायनाय लोगो लोगोनो मैयानि सानाव दाब दाब जायगायाव रंजालि बैसागु फोरबोखौ खुंदों। गोमो, गोथां आरो गोजा रंगिना संगिना गाबजों समायसारदों बर'नि आंगो गामिफोराव। बिसायख'थिनि थाखाय दुंहाव बार बारदोंब्लाबो बेनि गेजेरावनो गाजा गोमजायै मैयानि सानाव रंजालि बैसागुखौ खुंफुंदों। जेरै मिरु आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लांदां बैसागु खुंदों, जेराव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादों। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा खाम, जथा, सेरजा, सिफुंनि देंखोजों दान्दिसे मोसाग्लांनायखौबो नुनो मोननाय जादों। रुपहि राजाबिल जोंमा लाइब्रेरिनि बानजायनायावबो 30थि रंजालि बैसागु फोरबोखौ खुंदों, जेराव बिथांमोनहा हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बर'नि आइजें आइला जेखाइ, खबाइ, खखा, सेरजा, सिफुं, खाम बायदि बायदि बर'नि आइजें आइलाखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों बिथांमोनहा, आरो बिथांमोननि बे हाबाफारियाव एमसिएलए जय मुसाहारियाबो बाहागो लादों। बेनि अनगायैबो रायजोनि दाब दाब जायगायावनो रंजालि बैसागो फोरबोखौ खुंदों मैयानि सानाव। भां फालांगि खालामनायनि दायाव हमनो हादों सानै बर' सुबुंखौ। 32,20,000 रांनि 322 किल'ग्राम भां हमनो हादों माजबाद पुलिसा। उदालगुरि जिल्ला माजबादनिफ्रायनो हमनो हादों सानै सुबुंखौ। हमजानाय सानै सुबुंनि मुङा फारियै रौता पुलिस थानानि सिङाव थानाय 4 नं धोनस्रिकुटि गामिनि अमित नार्जारी 27 बोसोर बैसोनि आरो 4 नं गबसार गामिनि 37 बोसोर बैसोनि दैमालु बसुमतारी। भां फालांगि खालामनायनि दायाव हमजानायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे भांनि बस्थाया गावसोरनि नङा। गुबुन सासे फालांगिरियासो बस्थाखौ लांनो थिननायाव बस्थाखौ लाबोदों होननानै फोरमायथिदों। बस्थासेयाव 400 रां होगोन होननानै बुंनायलाय बस्थाखौ लाबोदों, नाथाय बस्थायाव मा दं आरो गुबै बिगोमाया सोर बेखौबो जेबो मिथिया होननानै फोरमायथिदों हमजानाय सानै सुबुङा। हमजानाय भांखौ अरुणाचल बाहाबस्तिनिफ्राय लाबोदोंमोन होननानैबो फोरमायथिदों। ओजोंहाय पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम अरुणाचल प्रदेश सिमायाव थानाय रौता दैनि साखाथियाव थानाय निजोरा हाग्रा आरो बैथालि हाग्रायाव सिग्रोमनायावनो गोबां बस्थायाव आबुं जानाय गासै 322 केजिनि भांखौ हमनो हादों आरो बे दायाव सानै सुबुंखौ हमनो हादों। मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै लालपानि पुलिस आरो माजबाद पुलिस जथायै अपारेशन खालामनायावनो भांजों लोगोसे सानैखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। उदालगुरि लकसभा बियाब जानांगौ होननानै लिरनाय गैया होननानै बुंग्राया बिजेपिनि बिजाथि दिलीप सयखियायानो। बे खोथाखौ फोरमायथिदों बिपिएफ दोलोनिफ्राय। तामुलपुर जिल्लानि खैराजुलि, बग्रिगुरि आरो माखासे गामिनि रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै सांग्रांथि मेल खुंदों बिपिएफ दोलोनिफ्राय। भारत सरकार आरो आसाम सरकारा बिटिसिनि थागिबिफोरजों मा खालामदों बेफोरनि सायाव सांग्रांथि मेल खुंदों बिपिएफ दोलोनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदों दि उदालगुरि लकसभा बियाब जानांगौनि थाखाय लिरनाय गैया होननानै बुंग्राया दरं उदालगुरि लकसभा बियाबनि बिजेपिनि बिजाथि दिलीप सयखियायानो। बिथाङा बिटिसिनि हेंथा, बिटिसिनि जौगानायखौ बिथाङा माब्लाबाबो लुबैया आरो बिटिसिआव एसटि बिजाथि जानायखौ बिथाङा लुबैया होननानैबो फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो बिक्रम दैमारिनि हेंथा आयेननि राहा लागोन होननानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बुंनायनि सायावबो फिननाय होयोदि सैथोखौ बुंनायनि थाखाय बिथांमोनहा लाजिदों। बिक्रम दैमारिखौ आयेननि साजा होनायनि सिगां बिटिसिनि गंजि कलेजखौ सोरखारि खालामनो हाला होननानै आसाम सोरखारनिफ्राय प्रमद बर'निसिम लाइजाम लिरहरग्राफोरनि हेंथा राहा लानो हागोन ना हाया होननानै सोंथि खालामो। मानोना आसाम सोरखारा बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ सिफायदों, बेनि हेंथा केस होनो हागोन ना हाया होननानै सोंथि खालामो। बेनि अनगायैबो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, रेलवे फेक्टरि, एनआईटी दंखायो होननानै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननो गोनां बेफोर फसंथानफोरखौ होनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय दिल्लीनिफ्राय माइनसाव जि लिरदों, बेफोरनि अफिसारफोरनि हेंथा आयेननि राहा लानो हागोन ना हाया होननानैबो सोंथि खालामो बिपिएफ दोलोनिफ्राय। बिएससिनि बारग' इएम सुभाष बसुमतारीखौ मैया जोबथा बिदाय होबाय। बिथांखौ जोबथा बिदाय होनाय समाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारी, एमसिएलए देरहासात बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा थांनानै बिदाय होदों। बारग' इएम सुभाष बसुमतारीया सोरमोन आरो माबायदि खामानि मावबोदोंमोन बेनि सायाव उरखावगोरा ब्रह्म बिथाङा फंनैसो फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि रुंसारि सुभाष बसुमतारीया सासे सोमावसारग्रामोन। रमान हांखोनि थाखाय सोमावसारनायनिफ्राय लानानै पिटिसि आन्दलन,
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, प्रेम सिंह, सानसुमा खुंगुर बैसुमतारी बिथांमोनजोंबो जयैनो सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। फ्राय गासै सोमावसारनायावबो बाहागो लादोंमोन सुभाष बसुमतारीया, जायनि थाखाय बिथांखौ अरखि मुङै मिथिनाय जायोमोन। बर' हारिनि नांनायाव बिथाङा गोबां बिहोमा होबोदोंमोन होननानैबो फोरमायथिदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। सुभाष बसुमतारी रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय खहा होननानै खाम्फा बरगयारी बिथाङाबो दुखुखौ फोरमायथिदों आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे जायगा मोननो हायो बेनि थाखाय आरज खालामदों बिथाङा। लोगोसे जायनाखि बारग' EM सुभाष बसुमतारीया गावनि जिउ दान होनानै गासै जिउआवनो बिथाङा हारि आरो समाजनि खामानि मावदोंमोन, बेनिखायनो बिथांखौ अराय गोसोखांनो नांगोन होननानैबो बुंथियो खाम्फा बरगयारीया। ओजोंहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर'नि बिफा रुंसारि जानायाव जोबथा बिदाय होदों प्रमद बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथांखौ गोबां लोगो मोनदोंमोन आरो बिथाङा गोबां थुलुंगा होदोंमोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे जायगा मोननो हायो बेनि थाखाय इसोरनिसिम आरज गाबनायखौ फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। रंजालि बैसागु फोरबोनि थाखाय रायजोनि गासैबो सुबुंफोरानो रंजानायाव मुखुब। बे समावबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लकसभा बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिं मेलखौ खुंगासिनो दङ। सनितपुर लकसभा बियाबाव रन्जित दत्तखौ देरहासार होनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों आरो बिथाङा मोनफानि उनाव मोनफा रादाय होदों। बिथाङा फोरमायथिदों दि 1 लाख लाइमोनफोरनो रायजोआव साख्रि होनाया जाखांबाय आरो बिसायख'थिनि उनावनो आरोबाव 50,000 लाइमोनफोरनो साख्रि होगोन। साख्रि होनो थाखाय जि दालालफोर दंमोन बिसोरखौबो फोजोबस्रांखाबाय। दानिया लाइमोनफोरा रां होआलासे साख्रिखौ मोननो हाबाय होननानैबो बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो जायफोरनाव रेशन कार्ड दं बिथांमोनहा 100% अरुणोदयखौ मोननो हागोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो जायफोरनाव आधार कार्ड गैया आरो NRCआव मुं गैया बिथांमोननि थाखायबो बिथांमोननो रेशन कार्ड आरो अरुणोदय होनो थाखायबो थांखि लादों होननानै बुंथिबावो बिथाङा। ओजोंहाय सनितपुर लकसभा बियाबनि BPFनि बिजाथि राजु देवरियाबो बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिं मेल खुंदों। सा ढेकियाजुलिनि माइनावजुलि गामियाव बिथाङा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंदों, जेराव बिथाङा बिबुंथि लाखिदों दि ट्राइबेल ओनसोलफोरखौ सोरखारा गोबां नासयबोदों, रायजो राजाफोरखौ मोननो गोनां मोनथायनिफ्राय गोजानाव दोनबोदों। बेयो थांनाय 1 आरो 2 बोसोरनिफ्राय नङा, थांनाय 80 बोसोरनिफ्रायनो ट्राइबेलफोरखौ गादबबोदों आरो सोबख'बोदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। थांनाय 4 बोसोर सिगांनिफ्रायनो मन्दिर लुनो थाखाय BJPनि MLAखौ गोबां खेब बुंबोदोंमोन रायजो राजाफ्रा, नाथाय दिनैसिमबो मन्दिरखौ लुनानै होआखै आरो मन्त्रि अशोक सिंहाला ट्राइबेल ओनसोलखौ जेबो नोजोर होबोआखै। लामा, दालां, दै जगायनाय बेफोरनि जेबो खामानिखौनो मावनानै होआखै होननानैबो बुंथियो। मन्त्रि अशोक सिंहाला खालि गेदेर गेदेर खोथाल' बुङो होननानै बुंथिबावो। बेनि अनगायैबो ट्राइबेलफोरनि समाजाव माखासे सुबुंफोर बा दैदेनगिरिफोर दं जाय बिसायख'थिनि सिगां सिगां गामि गामि नखर नखर हाबनानै बेदर आरो रां रानो, मोनफ्रोमबो 5 बोसोराव खामानिखौ मावगोन होननानै बुंनानै रायजो राजानि भटखौ लानानै थाङो आरो रायजो राजानि भटखौ बेसेन गैयै खालामो होननानैबो बुंथिबावो। नाथाय दा रायजो राजाफ्रा बुजिबाय, समाज बिजोङाव नुबाय, BJP सोरखारा ट्राइबेल सुबुंफोरखौ गोबां लब दिन्थियो, नाथाय बे 10 बोसोराव ट्राइबेल ओनसोलफोराव अन्थाइ थरसे गाराखै, लामा, दालां, नाला बायदि बानायाखै होननानैबो बुंथिबावो राजु देवरिया। बलिउडनि मुंदांखा सुपारस्टार सालमान खानखौ गावथारनो हुमखि होनाया गोलाव समनिफ्रायनो जाबोबाय थादों। बे खेबाव फिन आरोबाव सालमान खाननि न'आव गुलि गावनाय जाथाय जादों। खेबसे नङा, खेबनै नङा, गरब्रै गरबा गुलि गावदों सालमान खाननि न'आव। मुम्बाइआव थानाय सालमान खाननि गेलेक्सि एपार्टमेन्टआव गुलि गावनाय जाथाय जादों। फुंनि समावनो सानै सुबुङा बाइकजों फैनानै बिथांनि न'आव गुलि गावलांदों। CCTV केमेरायाव सेबखांजानाय बायदिब्ला सानै दुथाङा फुंनि समाव मटर साइकेलजों फैनानै सालमान खाननि न'आव गुलि गावदों। बेनि उनाव मटर साइकेलखौ लामा ससेयाव गारलांदों। बेनि उनाव अट'जों थांनानै ट्रेनजों खारलांदों। जायनाखि दुथांफोरा ट्रेनजों खारलांदों बेनिखायनो बान्द्रा रेलवे स्टेशननि CCTV केमेराखौ नायबिजिरनाय जादोंमोन। बेयावनो सानै दुथांखौ रोखायै सिनायनो हानाय जादों। CCTV केमेरानि गेजेरजों सिनायनो हानाय सानै दुथांफोरनि मादाव सासेनि मुङा अनमल बिश्नय, जाय गेंस्टार लरेन्स बिश्नयनि फंबाय आरो गेंस्टार लरेन्स बिश्नयआ बे समाव जोबथेसालियाव दङ। गुबुन सासेया बिशाल आरो बेबो गेंनिनो गुलि गावग्रा। गुलि गावनाय जाथाय जाखांनायनि उनाव दुथां अनमल बिश्नयआ गावनि फेसबुक पेजआव पस्ट होनानै बे गुलि गावनाय जाथायखौ सिमा लादों आरो बेनो जोबथा वार्निं होनानैबो हुमखि होबावदों दुथाङा। ओजोंहाय दुथांफोरा बेबायदि गुलि गावनायनि उनावनो सालमान खाननि न'आव सिकिउरिटिखौ गोख्रों खालामनायबो जादों।
रिपर्टनि बादिब्ला गेंस्टार आनमल बिश्नया वान्टेड खा बेनि सिगां पान्जाबनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सिद्धू मुसेवालाखौबो गावथारदोंमोन बेनि उनाव कानाडायाव खारखुमानानै दङ मस्ट वान्टेड आनमल बिश्नया पुलिसफोरा दुथां आनमल बिश्नयखौ हमनो थाखाय गोबां नाजादोंबाबो फेलें जाबोदों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। लकसभा बिसायख'थिया खाथियाव सफैबाय नङासै लकसभा बिसायख'थिखौ लानानै मिरु सोरखार अदेबानि बिजेपि दोलोआ बिसायख'थिनि थाखाय मेनिफेस्ट' अदेबानि रादायखौ फोसावदों। बिथांमोनहा होनाय रादायनि बायदिब्ला इउनिफर्म सिभिल कड अदेबानि UCC खौ इमप्लिमेन्ट खालामगोन जायनि गेजेरजों जुलिनि बेलायाव बिमा बिफानिफ्राय धोन सम्पति मोननायनि बेलायाव बिसि फिसाय सोमोन्दो गारनायनि बेलायाव गासैबो धोरोमनियानो एखे आयेन थागोन। खाखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। PM गरिब कल्याण अन्ना योजना बिथांखिनि गेजेरजों बेसेन नाङा लासे रेशनखौ 5 बोसोरसिम होनाय जागोन। 80 कौटि सुबुंफोरनो बेसेन नाङै रेशनखौ होनाय जागोन। बेनि अनगायैबो गरिब नखरनि सुबुंफोरनो बेसेन नाङै सावस्रि फाहामथायखौ आरोबाव 5 बोसोरसिम होनाय जागोन। वान नेशन वान इलेक्शन आरो मोनसे एखे इलेक्टरेल रल सिस्टेमखौ थिसनगोन। PM सूर्या घर मुफ्त बिजली योजनानि गेजेरजों गरिब नखरनि सुबुंफोरनो बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होनाय जागोन। लोगोसे 3 कौटि आइजोफोरखौ लाखपति दिदी बानायगोन अदेबानि लाखपति बायद' बानायगोन। आइजोफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय माखासे राहा खालामनानै होनाय जागोन जेरै खामानि मावनाय आइजोफोरनि थाखाय हस्टेल लुनानै होनाय जागोन। जायखिजाया इन्डास्ट्रिफोरनि सेराव हस्टेलखौ लुनानै होनाय जागोन। आइजोफोरा जाहाथे हस्टेलाव थानानैनो खामानिफोरखौ मावनो हायो बेनि थाखायनो सरकारनि फारसेनिफ्राय हस्टेल लुनानै होनाय जागोन। बेनि अनगायैबो पेपार लिक जानायखौ होबथानो थाखाय आयेन लाबोगोन। गागि नोगोरारिफोरनि थाखाय आयुष्मान भारत बिथांखिनि गेजेरजों बेसेन नाङै सावस्रि फाहामथाय होनाय जागोन। बेनि अनगायैबो बिजेपि दोलोनिफ्राय माखासे रादायफोर होदों। क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, BTech, BDes, MTech, MDes आरो PhD आव मुं थिसननो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव BTech, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव BDes, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव MTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव MTech। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव MDes। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो ह्यूमेनिटीज एन्ड सशियेल साइन्स बेफोराव PhD आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसननो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन। डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन। BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। BDesनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CITनिफ्राय AMT आव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।